थामनेलाव नुना मोनथिखाबाय जानांगौ बांसिनानो फेसबुकफोराव नुखादों माबायदि सोलिगासिनो फेसबुक इउट्युब निउसफोरावहाय नङा होमबा लोगोफोर तो भिडिअखौ जोबजासिम नाय जोबजासिम नायाबा नोंथांमोना जेबो बुजिनाय नङा आरोना लोगोफोर तो नोंथांमोननिसिम आं मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदो तो जोबजासिम नायबानो जाबाय नोंथांमोना फार्स्टआवनो आङो मोनसे भिडिअ क्लिप्स देखायग्रोना लानि नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोना लाबानो जाबाय मुर्दाबाद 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 जोर कासे मुर्दाबाद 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 जोर कासे मुर्दाबाद मुर्दाबाद anything to मुर्दाबाद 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 anything to मुर्दाबाद मुर्दाबाद जोर कासे मुर्दाबाद जोर कासे मुर्दाबाद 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 जोर कासे मुर्दाबाद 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 आसाम सरकार हुशियार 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 भिडिअ क्लिप्सखौथ' नुखाबायानो नोंथांमोना आरो बांसिनानो बे भिडिअखौ फेसबुक इउट्युबफोरावहाय नुगासिनो नङा होमबा लोगोफोर नेक्स्ट आरोबाव मोनसे भिडिअ दोङो नोंथांमोना भिडिअ क्लिप्सफोरखौ नायग्रोना लाबानो जाबाय आरो मोनसे भिडिअ क्लिप्स बेखौबो नोंथांमोना एसे नायग्रोना लाग्रोदो Once more. Lagay. नोंथांमोनाथ' नुखाबायानो नङा होमबा लोगोफोर भिडिअ क्लिप्सखौहाय आरो दंबावो नोंथांमोना आं आरो देखायबावनि आरो बांसिनानो बेफोर भिडिअ क्लिप्सखौ नुखादों फेसबुक आरो इउट्युबफोरावहाय तो आरो मोनसे बाव दोङो बेखौ नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय एसे भिडिअ क्लिप्सखौथ' नुखाबायानो आरो मोनसे बाव दोङो बे भिडिअ क्लिप्सआनो जाबाय एनिथिं एमजे आर्टआनि नोंथांमोना मा बुंखो एसे खोनासंना लाबानो जाबाय आं गोलाव होआ जास्ट ओरैनो गुसुं होगोन तो बिदिब्ला एसे नायना लादो बे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना मिथिगौ ना आं दहाय सासे बिराद गिदिर मानसिजों रायलायदों बर'निनो बिराद गिदिर लिडार आरो बयबो सिनायो बेखौ दा दावरावा एक्जेक्ट मानि थाखाय बांसिन जादों मिथिगौ ना जुबिननि दावरावा बारा जाबायमोन आरो बे दावरावखौ बोरै साइड फारसे गारहरनो हागोन बेखायनो एसटि बिग्रानि किसुमान लिडारनोबो न'लां एसटिखौ स्टप खालामनोबो किसुमान लिडारनो न'लां दावराव दावसि जाफैदों गाहायावहाय जों पाब्लिकनिबो बुफायग्राफोरनिबो दाय गैया बेखौ जाय मेन लिड लादों बैसिनिसो दा बुफायला बुफायलि खालामनांगौआ बबावमोन जों गावनि प्रपार्टिखौसो नों गावनि न'खौनो सावनानै लायोबा नों बबाव उन्दुगोन बेनो नोंनिसो भुल जाबायना सिम्पल लजिकब्ला दा आंनि बुंनायखौ गोबां गाज्रि मोननो हागौ नाथाय जुबिननिखौ बोरै डाइभार्ट खालामहरनो हागोन नै जोंनाव 50% दायो जुबिननिया सिरि जाबाय दा गावजों गावनो जालायबाय था खहाया सोरनि गाव गावनि बुख्रेबदों मादों दा सीसीटीवी रेकर्ड थाजोब्बाय केसआथ' जागोन थिखांनानै लायजाजोब्बायनो नोंथांमोनाथ' नुखाजोब्बायानो माने भिडिअ क्लिप्सफोरखौहाय आरो बांसिनानो फेसबुक इउट्युबफोराव नुदों निउसफोराव नुदों नङा होमबा लोगोफोर दासान्दिथ' माने एसटिनि दावराव जागासिनो नङा होमबा तो फेसबुकआनो जा इउट्युबानो जा माने दावराव जागासिनो आरोना माने बेफोरबायदिनो एसटिनि दावराव नङा होमबा लोगोफोर माबायदि मा सोलिगासिनो नोंथांमोना नुगासिनो बेनि सायावनो आं नोंथांमोननो मोननैसो भिडिअ क्लिप्स देखायबाय आरोना बेनोमोन लोगोफोर भिडिअआ तो एसे शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ आरो जुदि चेनेल गोदान फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय तो गाज्रि मोनलायना आरोना लोगोफोर जास्ट आं ओरैनो भिडिअ क्लिप्सफोरखौ देखायनाय जाबाय तो गासैबो कमेन्ट खालामबानो जाबाय मा कमेन्ट खालामनो गोसो नङा होमबा लोगोफोर तो जेखियानो जाया माथो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर